खुलुमबाय फुंबिलनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय। दिनै 20 जुलाइ 2020 समबार। फैदो दिननि माखासे हेडलाइन निउज, इम्पर्टेन्ट निउज आरो ब्रेकिं निउजफोरखौ फारियै मिथिना लानि। गिबि खौराङा जाबाय अदालगुरि जिल्ला आरो बाक्सा जिल्लायाव हाथियार मोननाय जादों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय हरिसिंगा पुलिस थानानि सिङाव थानाय दै सेराव गंसे HK-33 राइफल, गंसे M16 राइफल, गंब्रै मेगजिन आरो ग'र्ड 27टा गोथां गुलि मोननाय जादों होननानै फोसावनाय जादों। गुबुन फारसेथिं बाक्सा जिल्ला बगामाथियावबो गंनै राइफल आरो पिस्तलजों लोगोसे बेफ्रुग्रा बेसादफोरबो मोननाय जादों होननानै फोसावनाय जादों। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय दैबानाजों हाग्राया लोमसावनायलाय जानो थाखाय आदार गैयैनि जाहोनाव गोबां मैदेरफ्रा बर' गामियाव फैनानै बर'फोरनि न'खरफोरखौ सिफायगासिनो दं होननानै क'क्राझार जिल्लानिफ्राय मदाराम गयारिया फोरमायहरदों। लोगोसे मैयाहाय नेपाल पुलिसा इन्डिया आरो नेपाल बर्डाराव गुलि गावदोंमोन एबा फायारिं खालामदोंमोन। थिग बे समावनो बिहारनि सासे 25 बोसोर बैसोनि जितेन्द्र कुमार बिथांनाव गुलिया नांदों। दा बिथांखौ हस्पिटालाव देहा फाहामथाय होगासिनो दं होननानै फोसावनाय जादों। बे नेपाल बर्डाराव मा जागासिनो दं लोगोफोर बेखौ आं जेबो मिथिया मोजाङै, नाथाय दासान्दि नेपाल आरो इन्डियानि रिश्ताया बा माखासे रिलेशनशिपआ एसे थेर-बेथेर जागासिनो दङ। गुबुन खौराङा जाबाय दिल्लीयाव सासे 39 बोसोर बैसोनि हिन्जावा गावनि सानै गथ'फोरखौ लानानै थैनानै थादों। गावनि न'आवनो थैना थादों। फिसाया गोमानानै दङ। मिथिनाय बायदिब्ला बा फोसावनाय बायदिब्ला गथ'फोरजों लोगोसे हिन्जावखौ फिसायानो बुथारदों होननानै सन्देह खालामनाय जादों होननानै फोसावनाय जादों। दा बे जाथायनि बागै पुलिसफ्रा बा दिल्ली पुलिसफ्रा नायबिजिरगासिनो दङ, नाथाय दासिमबो दायनिगिरिखौ हमनो हायाखै। फिसाया खारखुमानानै दङ, फिसायखौ दासिमबो नागिरनानै मोनाखै। दानिया फैदो दिनैनि माखासे हेडलाइन निउजफोरखौ फारियै मिथिना लानि। हेडलाइन निउजफोरखौ बेखेवथ'नि सिगां आंनिफ्राय मोनसे गुरै खावलायनाय। बे खावलायनायानो जाहैबाय दासिमबो जुदि नोंथांमोना आंनि बे प्रान्जल नार्जारी इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम। गिबि हेडलाइन निउजआ जाबाय जोंनि बे आसामनि सिङाव थानाय करिमगन्ज जिल्लायाव 3 बांलादेशिफोरखौ बुथारदों। गामिनि मानसिफ्रा ज' जानानै बुथारदों होनना फोसावनाय जादों। बिसोर 3 बांलादेशिखौ सिखाव होननानै गामिनि मानसिफ्रा बुथारदों। गुबुन हेडलाइन निउजआ जाबाय सासे सुबुङा कर'ना भाइरास बेमारनिफ्राय रैखा मोनखांनायनि उनाव गावनि फेभरेट ओंख्रि बाटार चिकेन, बे बाटार चिकेनखौ जानो थाखाय 32 किल'मिटार थाबायनानै फैदों होननानै फोसावनाय जादों। बे खौराङा भाइराल जागासिनो दं जोंनि बे भारत हादराव। दा बेनिखायनो आंबो बे खौरांखौ लाफानाय जाबाय, नोंथांमोना गाज्रि मोननाङा। दानिया फैदो गुबुन हेडलाइन निउजआव। गुबुन हेडलाइन निउजआ जाबाय जासि महम्मदनि सानै केडारफोरखौ मैयाहाय जम्मु एन्ड काश्मीराव जोंनि बे भारत हादरनि आर्मिफोरा बा इन्डियान आर्मिफोरा गावथारदों। बे जासि महम्मदनि केडार्सफ्रा ओरैबायदि गिलु-बालु बिसोरखौ जेबो हमदांस'नो हाया, नाथाय बिसोरखौ इन्डियान आर्मिफोरा मैयाहाय गावथारदों। दाबो गोबां केडार्सफोर दंबावो, नाथाय बिसोरखौ दासिमबो गावथारनो हायाखै। लासै लासैनो जोंनि बे भारत हादरनि आर्मिफोरा गावथारजोबगोन होननानै थांखि लागासिनो दङ। दानिया फैदो गुबुन हेडलाइन निउजआव। गुबुन हेडलाइन निउजआ जाबाय रिलायन्स जिअ'। बे रिलायन्स जिअ' कम्पानिखौ लानानै जोंनि बे भारत हादराव गोबां दावराव-दावसि जागासिनो दं। 4G नेटखौनो दासिमबो मोजाङै क्लियारै स्पिड खालामनो हायाखै। माखासे जायगाफोराव जिअ'नि टावारानो गैया। आरो बोरैहाय जोंनि बे भारत हादराव बे जिअ' कम्पानिया 5G नेटखौ लन्च खालामगोन? बेखौ लानानै माखासे सुबुंफ्रा ससियेल मिडियायाव बा रियेल लाइफआवबो नांलाय खमलाय खालामगासिनो दं। औ नंगौथ' लोगोफोर, दासिमबो जिअ' नेटआ मोजाङै गैया। गामिफोराव मोजाङै नाङो। गुवाहाटिफोरावनो नैबे आं थानाय जायगायावनो जिअ' नेटआ मोजाङै नाङा। बे जायगायाव जिअ' नेटआ 2 ना 3ल' नाङो। बेजों आरो जेबो भिडिअ'बो नायजाया, माबो जाया। दा आरो बे जिअ' कम्पानिया बोरैहाय 5G लन्च खालामबावगोन? बेखौ साननानैनो मानसिफ्रा गोबां दावराव-दावसि खालामगासिनो दङ। आरो मिथिनाय बायदिब्ला बे 5G नेटखौ बानायब्लाथाय गोबां दाउफ्रा बा जिब-जुनारफ्रा थैनांगौ जायो होननानै मिथिनाय जादों। नाथाय बे नंगौना नङा मोजाङै मिथिया, आं जायखिजाया खोनादोंसो बे खोथाखौ। बे 5G टावार बानायबाथाय गोबां जुनारफोर बा दाउफ्रा थैबाय थायो होननानै फोसावनाय जादों। लोगोफोर, दिनैनि फुंबिलिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां मोनबाय अब्ला भिडिअखौ लाइक खालाम, लोगोसे चेनेलाव गोदानबा चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम। दा बेलासियाव मोनसे रादाब फैगासिनो दं, बेलासिनि रादाब। नाथाय बेलासिनि रादाबा एसे लेट जागोन। दिनैहायथ' गुवाहाटियाव लकडाउनखौ एसे खुलिबायना, बेनिखायनो जोंना डिउटिया खुला जाबाय, अफिसा खुला जाबाय। बिनि थाखायनो बेलासिनि रादाबा एसे लेट जानोबो हागौ। बाय बाय।